खुलुमबाय गोजोन फुंबिलिनि बयनिसिमबो गाहाम हामलायनायजों लोगोसे नोंथांमोनखौ आंनि एसबी बड निउज चेनेलाव बयखौबो बरायबावनाय थाबाय। आं सिबिरानि ब्रह्म नोंथांमोननि थाखाय आं फिन गोदान खौरां लानानै फैबावबाय। आसा खालामो खौरांखौ नोंथांमोना जोबजासिम नायलांगोन। फेग्रा मुवानि हेंथायै प्रशासननि राहा लानाया फेलें जादों नामा? तिनसुकियानि फेंएरियाव गोबां ड्राग्स लानायनि जाहोनाव सासे लाइमोननि जिउ खहा जानायनि उनावनो प्रशासननि हेंथायै गोख्रों खुद्रिदों ओनसोलनि रायजो राजाफ्रा। बे जाथाया तिनसुकियानि पेंएरिनि ब्रह्मजान टेकेरि ओनसोलाव जादों। सासे थाखो 9आव फरायनाय फरायसाया इन्जेक्सनजों ड्राग्स लानायनि उनावनो थैनो गोनां जादों। बे जाथाय जानाय लोगो लोगोनो ओनसोलाव दुंहाव थासारि सोमजिदों आरो बे ओनसोलनि जौ, भां आरो ड्राग्स फालांगिरिफोरखौ थाबैनो हमनांगौनि थाखाय ओनसोलनि आइजोफोर आरो लाइमोनफोरा खौसेयै पुलिसखौ नारसिनदों। जुदि पुलिसआ बेनि सायाव राहा लायाबा मन्त्रि एमएलएनि न' बेंखनायजों लोगोसे पुलिस थाना आरो डिसि मावख'खौबो बेंखनो थाखायबो हुमखि होदों ओनसोलनि रायजो राजाफ्रा। आरो दिनैनिफ्रायनो सोमावसारनाय हाबाफारिबो लागोन रायजो राजाफ्रा। समाज बेरेखा जौ, भां आरो ड्राग्स फालांगिरिखौ पुलिसआ हमनायनि उनाव जाहाथे 2 आरो 3 दाननि गेजेरावनो उदां खालामनानै होफिना बेनि सायावबो प्रशासनखौ हुसियार होयो। मानोना हमजानायनि उनाव 2-3 दाननि गेजेरावनो उदां जाबोब्ला फैनानै बांसिनैसो फालांगि खालामफैयो आरो बेयाव प्रशासनखौबो मदद होनायखौसो नुनो मोनो होननानै बुंथियो रायजो राजाफ्रा। एसएसएलसी कम्पार्टमेन्टेल आनजादनि रिजाल्टखौ बर्ड अफ सेकेन्डारि एडुकेसन आसाम सेबाया मैया फोसावनानै होबाय। गासै 12,861 फरायसाफोरा उथ्रिसारनो हादों। उथ्रिसारनायनि जौखोन्दोआ 53.80 जौखोन्दो। बे खेबावबो हिन्जावसा फरायसाफोरा बांसिनै उथ्रिसारनो हादों। हिन्जावसाफोरनि उथ्रिसारनायनि जौखोन्दोआ 55.16 जौखोन्दो आरो हौवासा फरायसाफोरनि उथ्रिसारनायनि जौखोन्दोआ 52.15 जौखोन्दो। गासै 12,861 उथ्रिसारनो हानायनि मादाव 99आ फार्स्ट डिभिजन, 6,276आ सेकेन्ड डिभिजन आरो 6,486आ थार्ड डिभिजन। मेट्रिक आनजादनि कम्पार्टमेन्टेल आनजाद होफिननायनि मादाव माजुलि जिल्लानिफ्रायनो बयनिख्रुइबो बांसिन फरायसाफ्रा उथ्रिसारफिननो हादों। 86.29 जौखोन्दो। बेनि उनाव खोला सालमारा 86.15 जौखोन्दो। बेनि उनाव दङ धेमाजि 83.52 जौखोन्दो आरो माखासे जिल्लाफोर। नाथाय बे खेबावबो चिरां जिल्लानिफ्रायनो कम्पार्टमेन्टेल आनजादावबो खमसिन फरायसाफोरा उथ्रिसारनो हादों। गासै 14.68 जौखोन्दो फरायसाफोराल' उथ्रिसारनो हादों। तामुलपुर जिल्ला BPFनि दैदेनगिरिफ्रा तामुलपुर पुलिस थानायाव BTSनि EM राकेश ब्रह्मनि हेंथायै FIR होदों। थांनाय 23 आगस्टआव BTSनि EM राकेश ब्रह्मआ BPF दोलोखौ मानसि बुथारग्रा दोलो होननानै बुंथिदोंमोन। BPF दोलोनि सायाव EM राकेश ब्रह्मआ बेबायदि बुंथिनायनि उनावनो गासै BPF आफादफोरा बेनि हेंथायै गुबुन गुबुन पुलिस थानायाव FIR होनो खोथा बुंथिदोंमोन। बे लेखायैनो मैया EM राकेश ब्रह्मनि हेंथायै तामुलपुर जिल्ला BPFनि दैदेनगिरिफ्रा तामुलपुर पुलिस थानायाव FIR होदों। बिथांमोना बुंथिदों दि BPF दोलोआ मानसि बुथारग्रा होननानै EM राकेश ब्रह्मनि बुंथिनाया संबिधाननि हेंथा आरो सुबुंथिनि हेंथा जादों। मानोना BPF दोलोआ इलेक्शन कमिशन अफ इन्डियाजों गनायथि होजानाय एबा रेजिस्टार्ड ओनसोलारि राजखान्थि हान्जा। बेनि अनगायैबो बड'लेण्ड सोमावसारनाय गोबां गागि दैदेनगिरिफ्रा BPF दोलोआव थानानै खामानिखौ मावगासिनो दङ। बेनि अनगायैबो BTSनि गुबुन गुबुन हारि माहारिखौ खौसे लानानै BTSनि जौगानाय आरो गोजोननि हाबाखौ मावगासिनो दं। बेबायदियाव EM राकेश ब्रह्मआ BPF दोलोखौ मानसि बुथारग्रा दोलो बुंनाया इनाय जादों आरो संबिधाननि मासियाव जिरायनाय सुबुंनि खुगायाव बेबायदि बाथ्राया समाया होननानैबो बुंथि बिथांमोनहा। बेनि अनगायैबो EM राकेश ब्रह्मनि हेंथायै आयेननि राहा लानानै शिक्षा होनाया गोनांथि दं होननानैबो बुंथिबावो बिथांमोनहा। बेराफारसेथिं UPPL पर्बतजरा जिल्ला कमिटियाबो बारग' BEEO अमर सिंह ब्रह्मनि हेंथायै काजिगाव पुलिस थानायाव FIR होदों। BTSनि EM राकेश ब्रह्मनि सायाव संबिजिरनि बेरेखा आरो बुंथावै खोथा बुंनायनि थाखायनो बारग' BEEO अमर सिंह ब्रह्मनि हेंथायै FIRखौ होनाय जादों। रायखांनो गोनांदि बिटिआर गोरोबथाखौ लानानै गिबियाव अमर सिंह ब्रह्मआ प्रमद बर'खौ सोंखारिदोंमोन। बेनि जाथाय फिनजाथाय एबा एक्शन रिएक्शन महरै EM राकेश ब्रह्मआ गिबियाव अमर सिंह ब्रह्मनि हेंथायै माखासे खोथा बुंथिदोंमोन। जेरै बारग' BEEO अमर सिंह ब्रह्मआ गावजों खामानि मावफाग्रा आइजोखौ जिनाहारि खालामनो नाजादोंमोन, रायजो राजाफोरजों सेन्देलनि माला गानहोजादोंमोन आरो सासे जौ फाग्लामोन बायदि बायदि सोंखारिदोंमोन। फिन EM राकेश ब्रह्मखौ फिननाय होदोंमोन अमर सिंह ब्रह्मआबो। जेरै EM राकेश ब्रह्मआ थाखो 9आव फरायनाय समावनो बोरमा खावनानै बुजानानै गुवाहाटीनि बाथौफुरियाव खारनानै थाहैनो गोनां जादोंमोन। बेनि अनगायैबो 2 नम्बर दंफां फालांगि कमला फालांगि खालामदोंमोन। बेयावबो पुलिसजों हमनानै बुजादोंमोन। बेनि अनगायैबो शिवरात्रियाव गुट्टा गान्जा जानानै 6 दान फाग्ला जानानै थानो गोनां जादोंमोन। बेफोर खोथाखौ बुंथिनानैनो EM राकेश ब्रह्मखौ सोंखारिदोंमोन बारग' BEEO अमर सिंह ब्रह्मआ।
SRLM क'क्राझारनि बानजायनायाव थिथागुरि इरागदाव कमिउनिटि सेन्टाराव स्कुटि राननानै होदों। आसाम सोरखारनि आसाम स्टेट रुरेल लाइभलिहुड मिशन SRLM नि गेजेरजों गामियारि ओनसोलनि खामानि मावग्रा आइजोफोरनो स्कुटि राननानै होनाय जादों। जेराव गाहाय आलासि महरै बाहागो लादों BTSनि गाहाय प्रमद बर', EM रेवरेवा नार्जिहारि आरो EM अरुप कुमार दे लोगोसे बिबानाव थानाय माखासे दैदेनगिरि बिथांमोन। SRLM बिथांखिनि गेजेरजों बेंक सुखि जेरै लन लानाय, एकाउन्ट खुलिनाय बायदि बायदिनि सायाव गामि गामि थांनानै सांग्रांथि होग्रा आइजोफोर, पशु सुखि जेरै जिब जुनार फिसिनायजों सोमोन्दो थानाय जायखिजाया खामानिनि सायाव सांग्रांथि होग्रा आइजोफोर, लोगोसे भेटेनारि डिपार्टमेन्टनि गेजेरजों रायजो राजाफोरनि थाखाय सोरखारनिफ्राय माबाफोर सफैदों नामा बेनि सायाव रायजो राजाफोरनो खौरां हैग्रा आइजोफोर, बेनि अनगायैबो कृषि सुखि, बिमा सुखि आरो मास्टार बुक किपारनि सोद्रोमाफोरनो स्कुटिखौ राननानै होनाय जादों होननानै फोरमायथिदों। लोगोसे फोरमायथिबावदों दि सिगांनि समाव बेफोर हाबाफोरखौ साइकेलजों थांनानै नङाबा आथिंजों हान्थिनानै थांनानै मावहैयोमोन। बेनिखायनो बिथांमोननो स्कुटिखौ राननानै होनाय जादों आरो बेजों बिथांमोनहा गावसोरनि खामानिखौ गोख्रैसिनै मावनो हागोनखौ आसा खालामो होननानै बुंथियो। आइजोफोरनो स्कुटि राननाय हाबाफारियाव गाहाय आलासि महरै बाहागो लानानै प्रमद बर' बिथाङा बुंथियो दि गामि ओनसोलनि जौगानायनि थाखाय आरो आइजोफोरखौ थुलुंगा होनो थाखाय भारत सोरखार आरो आसाम सोरखारा गोबां बिथांखिफोर लादों। मख'नो गोनांदि SRLMनि गेजेरजों गं 126 स्कुटिखौ राननानै होदों। चिरां जिल्ला सिसुबारि गामिनि गं 58निबो गोबां नखरफोरा दैमाजों खुरखाजानायनि जाहोनाव दासिमबो आलाय-सिलाय जानानै दं। थांनाय 2021 मायथाइनिफ्रायनो रिलिफ केम्पआव थानो गोनां जानाय रायजो राजाफोरखौ खौरां लाहैदों इउनाइटेड ट्राइबेल अर्गेनाइजेसन अफ आसाम UTOA निफ्राय। दैमाजों खुरखाजानानै आलाय-सिलाय जानांनाय नखरफोरनो थानो थाखाय थाबैनो हा होनायनि राहा खालामनानै होनो थाखाय BTSनि गाहाय प्रमद बर' आरो BTSनि EM बिथांमोननिसिम खावलायहरदों। बेनि अनगायैबो फोरमायथिबावदों दि बे समाव बिथांमोननिया रेशननिबो गोबां आंखाल जानानै दं। सिगांनि समाव रेशनखौ गाहामैनो मोननो हायोमोन, नाथाय दा बे समाव रेशन मोननाय मोनिनि थिग गैला। लोगोसे सोरबा मोननाय सोरबा मोनिबो जायो। जाहाथे रावखौबो माइगाब जुजाय खालामालासे रेशनखौ बयनोबो समानै होयो बेनि थाखायबो खावलायहरो UTOA निफ्राय। दुखु खस्थ' भुगिनांनाय रायजो राजाफ्राबो थानो थाखाय हा होनायनि राहा खालामनानै होग्रोनो थाखायनो सोरखारनिसिम खावलायहरो। फोरमायथिनाय बायदिब्ला रायजो राजा बिथांमोननिया गासै 1000 बिघानिबो गोबां हा दंमोन, नाथाय दा 200 बिघासोल' हा दंसै, जायखौ थानायनि थाखाय नंला होननानै सोरखाराबो फोसावखाबाय। बेनि थाखायनो सिगांग्रो हानि राहा खालामनानै होनो थाखाय खावलायहरदों रायजो राजाफ्रा। रायजोआव सासेनि उनाव सासे जिहादिफोरखौ हमनो मोनगासिनो दं। बरपेटा जिल्लानिफ्राय फिन हमनो हादों जिहादि। हमजानाय सानै जिहादिफोरा आकबर आली आरो आब्दुल कालाम आजाद, सानैबो बिदा फंबाय। आल कायदा इन्डियान साबकन्टिनेन्ट आरो आनसारुल्लाह बांला टीमजों सोमोन्दो थानायनि फोरमान मोननायनि उनावनो बिदा फंबाय आकबर आली आरो आब्दुल कालाम आजादखौ पुलिसा हमदों। बिसोर सानैखौ हमनायनि अनगायैबो बरपेटा जिल्लायाव थानाय माहमुदुल हासान जायमुल हुदा इस्लामिक एकाडेमि माद्रासाखौबो बुफायदों। जिहादिफोरजों सोमोन्दो थानाय फोरमान मोननायनि उनावनो माद्रासाखौ बुफायदों। बरपेटा जिल्लानि SP अमिताभ सिन्हा बिथाङा फोरमायथिनाय बायदिब्ला माद्रासाखौ सोरखारि हायाव आयेन बेरेखायै लुनाय जादोंमोन आरो हमजानाय सानै जिहादिफोरजोंबो माद्रासाया सोमोन्दो दंमोन। फोरमायथिबावनाय बायदिब्ला जिहादिजों सोमोन्दो थानायनि दायावनो बे माद्रासानि प्रिन्सिपालखौबो पुलिसा एरेस्ट खालामदोंमोन। रिपर्टनि बायदिब्ला आसामाव दासिम आल कायदा इन्डियान साबकन्टिनेन्ट आरो आनसारुल्लाह बांला टीमजों सोमोन्दो थानाय 37 जिहादिफोरखौ आसाम पुलिसा हमनो हाबाय। मेघालय रायजोआव केथ'लिक चार्चखौ सोरबा सिनाय मोनै सुबुङा बुफाय बुसि खालामनानै गालांदों। मेघालयानि नर्थ गार' हिल्स जिल्लानि धोरोम गामियाव थानाय केथ'लिक चार्चखौ हरनि समाव सोरबा सिनाय मोनै सुबुङा बुफाय बुसि खालामनानै गालांदों, जेराव जिसास क्राइस्टजों लोगोसे मादार मेरिनि मुसुखाखौबो सिफायनानै थेर बेथेर खालामदों। जाथायखौ लानानै चार्चनि दैदेनगिरिफ्रा नर्थ गार' हिल्स जिल्लानि रेसु बेलपारानि पुलिस थानायाव FIR होदों। केथ'लिक चार्च बुफायनाय जाथायखौ लानानै पुलिसा दा नायबिजिरनाय हाबाखौ मावगासिनो दं। अब्लाबो खर'नि थासारि मोजां नङै सासे 25 बोसोर बैसोनि लाइमोनानो बे हाबाखौ मावनायनि सन्देहबो खालामनाय जादों। नाव बेलथायनायनि जाहोनाव बुरलुंबुथुर दैमायाव सासे इन्डियान आर्मिनि जवाना गोमानानै दं। बे जाथाया तेजपुरनि भुमुरागुरियाव जादों। गोमानाय इन्डियान आर्मि जवाननि मुङा अनिल कुमार, राजस्थाननि थागिबि। सुलुंनि बायदिब्ला इन्डियान आर्मि जवान अनिल कुमार आरो बिथांनि सानै लोगो गासै साथामा बुरलुंबुथुर दैमायाव फिसा नावाव गाखोनानै थांदोंमोन। बेयावनो फट' लानो थाखाय पस्ट होनायाव नावा बेलथायदों। जाथाय जानायनि उनाव अनिल कुमारा दासिमबो गोमानानै दं। NDRF आरो पुलिसा नागिरदोंब्लाबो बिथांखौ दासिमबो मोननो हायाखै। बेराफारसेथिं अनिल कुमारजोंनो जयै थांफानाय सानै लोगोआ सानस्रिनानै गाव गावनि जिउखौ रैखा खालामनो हादों होननानै मिथिनो मोननाय जादों।
दिनैनि खौराङा एसेनोसै खौरांखौ जोबजासिम नायनायनि थाखाय गोजोन्थों नोंथाङा आंनि चेनेलाव गोदानबा सानफ्रामबो फुंनि समाव खौरां मोननो थाखाय चेनेलखौ साबस्क्राइब खालाम आरो बेल आइकनखौबो क्लिक खालाम लोगोसे खौरांखौ मोजां मोनदोंबा लाइक कमेन्ट आरो शेयार खालामनो दाबाव गोजोन्थों